दिनै आं नोंसोरनि यूनिट 3 नि मोनसे लेसन लानो ओंखारदों। लेसननि मुङा जादों लाइमोन बैसो आरो बिनि गोनां सोलोंथाइ। लिरदों डक्टर स्वर्णलता दास, राव सोलायदों उमेश बड़'। सुबुं जिउनि लाइमोन बैसोआनो जादों मोनसे महर सोलायनाय बैसो। बे लाइमोन बैसोआव साफा हिनजावसा एबा हौवासाया मोगा-मोगि जायो सोलेरारि, गोसोथियारि, गोसो सानथायारि, समाजारि आरो खान्थियारि बिथिङाव बिसोरनि सोलायनाय फैयो। खायफायाबा बे लाइमोन बैसोखौ बारहुंखा एबा सारजालानि सम बुंदों। बे समाव लाइमोन बैसोनि सोलायथायफोरखौ हमथानो थाखाय नांगौ मोजां आबहावा आरो नांगौ रोखोमनि सोलोंथाइ। नङाब्ला बे लाइमोन बैसोआव बेले-बेजे नुजाथिनो हागौ। बेखायनो लाइमोन बैसोनि सोलोंथाइया मोनसे गोनांथियारि जायगा मोनदों। फरायसाफोर, लाइमोन बैसोआ जादों उन्दै आरो बैसोगोरानि गेजेर समफारियानो जादों लाइमोन बैसो। बिखौ बैसो जुथाइ एबा बैसो गोरोबथाइ बैसोबो बुंनाय जायो। 10 निफ्राय 11 बैसोनिफ्राय 18 आरो 18 निफ्राय 19 बैसोसिम बे लाइमोन बैसोखौ हमनाय जायो। बे लाइमोन बैसोआ सुबुं जुदाथि एबा दैबारनि थाखाय गुबुन-गुबुन जानो नुनो मोनो, जेरै गोसो आबहावायाव थानायनिख्रुइ गुदुं आबहावायाव थानाय सिख्लाफोरनि लाइमोना गोख्रै सफैयो। लाइमोन बैसोआव नुजानाय आखुथायफोरखौ उन्दै आरो बैसोगोरा जुथायाव नुनो मोना। बेनिखायनो लाइमोन बैसोआ जिउनि जेथोगोनांसिन एबा गोनांथि गोनां सम बुंनाय जादों। दानिया फरायसाफोर, आं दिनै मोननै पइन्ट आलोचना खालामगोन, मोनसे सोलेरारि जौगासार आरो मोनसे गोसोथियारि जौगासार। दानिया सोलेरारि जौगासार, जायखौ हारसायाव शारीरिक बिकास बुंनाय जायो। लाइमोन बैसोनि गोख्रै नुजाथिनाय जौगासारानो जादों सोलेरारि जौगासार। बे लाइमोन बैसोनि सोलेरारि जौगासारनि गुबै आखुथाय मोनसे जादों जोनोम होनो हानाय गोहो। बे बैसोआव हौवासा एबा हिनजावसाया मोनफुङो। बेनि जाहोनाव हौवा हिनजावसाफोरनि सोलेरनि बायदि सोलायनाय बाथ्रा रिंसारि सोलायथायफोराबो नुजायो। जेरै हौवासाफोरनि खेथ्रआव माथोआ एसे गेदेर जाबोयो आरो हिनजावसाफोरनि खेथ्रआव एसेसे मिहि जानाय नुनो मोनो। लाइमोन बैसोनि आरो मोनसे गाहाय आखुथाया जाबाय उल्था आथोननि फारसे हाबिलास एबा लुबैनाय। उन्दै बैसोआव समान आथोननि लोगोसे गोरोबनो लुबैनाय थायो आरो बेखायनो जों उन्दै बैसोआव गथ'फोरखौ लोगोसे जानानै ज' जानानै गेलेना थानाय नुनो मोनो। नाथाय सोलेरारि जौगासारनि समाव सासे हौवासाया हिनजावसानि फारसे बिसोरा आकर्षण एबा हाबिलासा फैयो आरो हिनजावसानि खेथ्रआवबो जों हौवासानि फारसे आकर्षण एबा हाबिलासखौ जों नुनो मोनो। बेखायनो लाइमोन बैसोआव मोजां लामाजों दैदेनलांनो हायोब्ला लाइमोनाव नुजानाय जेंनाफोरनिफ्राय बिसोरखौ बारग'होनो हायो। दानिया सेकेन्ड पइन्टआ जाबाय गोसोथियारि जौगासार।
लाइमोन बैसोआव गोसोथियारि जौगासाराबो जौगाखाङो। बे गोहोफोरा जादों सोलो, उदां साननाय गोहो, बिबुंथाय, मिथिनो लुबैनाय गोहो बायदि। गियानारि गोहोफोरा बांसिन मोजां फिथाइ मोनहैयो बे लाइमोन बैसोआव। लाइमोन बैसोनि जोबनाय मासि जेरै 18 निफ्राय 19 नि गेजेराव बे गियानारि गोहोफोरा माने सम्पूर्ण बिसोर मा मोनो मोजां फिथाइखौ बिसोर मोनहैनो हायो। लाइमोन बैसोआव गावनि बिजिरनाय गोहोआ, साननो हानाय गोहोआबो जौगासारो। बेयाव दं दिदोम साननायनि उल्थायै उदां साननाय गोहोआ लाइमोन बैसोनि मोनसे आखुथाय जाय उदां आरो नंगुबै साननाय हनायनि जौगासारनायाव थोजासे थुलुंगा होयो। फंसे बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला देरसिन जिउ सुबुंनि गुबुन गुबुन गोसोथियारि गोहोनि आबुं जौगासारनाया जाफुंसारो बे लाइमोन बैसोआवनो। दानिया फरायसाफोर एबेनि उनाव आरो माखासे पइन्ट दं जेरै गोसो सानथायारि, समाजारि जौगासार आरो आखल आखुआरि जौगासार। बेखौ आं नोंसोरजों नेक्स्ट क्लासाव आलोचना खालामगोन। दिनै एसेबांनो आं दोनबाय।